चिरां जिल्ला बर' सावथुन मुलुगनि महरगिरि आफादनि महरगिरिफोरा लोगो हमलायनाय लोगोसे रंजालि बैसागु रंजानाय फालिदों। चिरां जिल्ला बासुगावनि गयबारि जोहोलाव सोमला गेलेग्रा फोथाराव मेहेर गोनाङै चिरां जिल्ला बर' महरगिरि आफादनि महरगिरिफोरा लोगो हमलायनाय लोगोसे रंजालि बैसागु रंजानाय फालिदों। बे हाबाफारिखौ बेखेवना होदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। बैसागु होनब्लाथ' बियो जोंनि बर' हारि माहारिनिनो मोनसे जिउ सोलेरजों मोनसे सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो। बे रंजालि बैसागु होनब्लानो जोंनि जिथु गोसो बे गोसोआ जोंहा बहुद रंजाखाङो, मोसानो गोसो जायो। बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला उन्दै गथ'फोरबो गासिबो माने रंजानो गोसो जायो। दा बेनिखायनो दिनैनि जिथु माने बैसागु फोरबो खुंनो लानाय चिरां जिल्ला बिसाया बे जोबोद गोजोनथाव जादों। आरो बेखौ दा बेजों लोगोसे माखासे बादायलायनायबो लादों बिसोरो, बादायलायनाय लोगोसे आरो बिदिनो जयैनो गोदान गोदान मोसानाय माबा लादों, मोसालायनाय। बे जिनिसा बहुत मोजां जादों, आं गोजोननाय मोन्दों। आरो भबिष्यताव जाहाथे दिनैनि जितु बिसानि जितु चिरां जिल्लानि जितु माने दिनैनि खुंनाय बे खुंनायजों लोगोसे बिसानि जितु खामानि मावनांगौ बे उनावहाय जाहाथे गाहामै गाहाम जाहाथे मावलांबाय थानो हायो, साबसिननिफ्राय साबसिन जाहाथे जोङो मोजाङै दैदेनलांनो हायो, आं बेखौनो आसा खालामो। सावथुन मुलुगाव आजिखालिथ' माने जोंथ' सेनियर जाहैबाय, सेनियर मस्ट होनजायो जोंखौ 86निफ्रायनो खालामबोनाय। जायखिया सिगाङाव आङो जेनेबा 25थासो सिनेमा बानायबाय। आरो दाखालिसो मोनसे बावखुंग्रि मेला जाब्ला 12 थारिखआव बाहाय मोनसे महरत जादों टें फाख्रिनि सायाव मोनसे डकुमेन्टारि। जोंहा बेखौ दाजेन होननाय जोंहा फंबाय दाजेन बिथाङानो प्रडिउसार डाइरेक्सन बेनो होगोन। दा बेखौ हयथ' उनावहाय बावैसोनो उनावहाय बे सदा जाबाय थासिगोन। दा बे आरोखि। आरो आंनि जिथु सिनेमा जगताव दा खम जानाया जाहैबाय दा गोदान गोदान मोनसे टेलेन्ट लानानै गथ'फ्रा बहुद मोजां मोजां फैगासिनो दङ। दा बे हिसाबै माने जोंनि एसे माबाया एसे खम जालांनो हमदों आरोखि। नांगौ, नांनाया नांगौ। माने सिनियर थायोब्ला एसे माने उन्दै उन्दै जायफोर जाखांफुनाय गथ'फोर बेफोर मोनसे साहस मोनो आरो। दा सिनियर थायोब्ला गथ'फ्रा एसे मोजां मोनसे माबाजोंबो माबायो, सोनारो आरो बिसोरनि जितु कुवालिटिनि जितु माने माबा बेफोरो सोनारो आरो। बेखौ आङो खबर लाबाय थादोंमोन। दा बिथांमोनहा हयथ' मा अबस्थायाव मा जाना दं आं बेखौ बुंनो हाया। दा बिसोरो माखासे माने फाइनेन्सारफोरजों ससाइटिजों आरोखि बिसोर जायफोर लायग्रा बिसोर रायलायबाय थादोंमोन। दा उनावहाय मा जाखो आं बेखौ खिन्थु मोजां खबर मोनाखिसै आरो। दा बेसिम। नाथाय बै समाव चिरां जिल्लाखौ फोरबो फालिनाय दा नोंथाङा मिरु जानानै जोबोद मोजां। बिथांमोनहा माने बोगदारखौनो बुंदो, बिथांमोनहा खुब स्ट्रं खामानि मावनायाव आरो खौसेयै दङ बिथांमोना, लोब लोब ओंखारबोदों। जोबोद मोजां जागोन। बे हारिमुखौ लाखिनायनि गुबै हारिमुखौ लाखिनानै फोथांनानै फोजौनायनि बिथांमोना लामा लादों। बे जोबोद मोजां, साक्सेसफुल जागोन। बैसागुखौ जोङो सिगाङाव नुयोमोन माने आलाय जाब्रेयै फालियोमोन, खिन्थु दा जों बेखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनो नागिरदों आरो लाबोबायबो। बेखौ जोङो माने रंजानाया जोङो लोङै जायैसो सिगाङाव रंजानाय जायोमोन। दा खिन्थु लोङा जाब्लानो जोंनि गुबै हारिमुखौ लाखिनानै जोङो रंजानाय जों बेखौ सिस्टेम खालामदों। दा जोबोद मोजां। दा जोङो माने जों स्किल पार्सन जों बानायनानै सिगाङाव कुवालिटिनि आर्टिस्ट जों खालामग्रोगोन, बिनि उनाव जोङो सिस्टेमजों थांगोन। स्किल पार्सन
होमब्ला माने अट'मेटिकेलि बे मोजां जालांगोन आर्टिस्टफोर जोङो सिगां मोजां खालामगोन रोंगौथि गोनां खालामगोन बिनि उनाव जोङो सिस्टेमजों थांगोन आरो होमब्लानो जोंनि हारिमुवा डिसिप्लिन जागोन जों बे पलिसिखौ लादों बेखौ जोङो इनस्टिटिउसननि थ्रुयै माने जोङो फोथांनानै फोजौगोन थ्रु इनस्टिटिउसन बर' महरगिरिफ्रा सिगांनिफ्राय दा माबायदि जौगानानै दं बेथ' माने साडेन डेभेलप थारमाने बे गभर्नमेन्टनिफ्राय जेबो हेफाजाब होनांगौब्लाबो बिथांमोना गावबा गावनि नाजानायजों जोबोद मोजाङै जौगाबोदों आं बेखौ फोथायो आरो बेनिफ्राय अलरेडि जोङो दा क्लाइमेक्सआव दङ माने एडप्सननि खोथा जोङो बर'फ्रा लेंगुवेजखौबो गुबुननि लेंगुवेजखौ ओरैबायदि गोरलैयै आजावनो हायो सोलोङो ओमफ्राय रोंगौथि रोङो आरो बिदिनो कालसारावबो जोङो दा जेरावबो गुबुन गुबुन कालसारखौ जों एडप्ट खालामनांदों दा जों बेखौ लासै लासैनो जोंनि गुबैखौनो व्हाट इज वी हेभ आवर एक्जिस्टिं जों बेखौ लानानै जों जौगागोन माखासे फिसा फिसा प्रडाक्सनफोरा सर्ट भिडिअ दिहुननायनि नामाव माने समाज बेरेखा बायदि फिल्म माबा स्ट'रि बानायगासिनो बेखौ जोङो दा नुदों जे सोरबा खोब मोजां जादों आरो बेनिफ्राय बबेबा ओरैनो बिदिनो ओरैनो इमसनजों जों ओंखारनाय बायदि नुदों जों बेखौ लासैनो कारेक्सन खालामनानै मोजां खालामनांगोन मा मा एक्टिभिटि लादों सिगांग्रो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि साफ्रोमबो सोद्रोमा आरो जोंनिनो माने माखासे मस्ट सिनियर आर्टिस्टफोर बिथांमोनसिम सिगां खुलुमनाय जासिबाय माने जों फार्स्ट बे सेकेन्ड जिथु नैथि रंजालि फोरबो फालिनाय जाहैबाय खार'ना जाहैबाय माने जोंनिया माने आर्टिस्टजों आर्टिस्ट लोगो हमलायनाय मेन बे लादों जों माने ओमफ्राय सेकेन्डआ जाहैबाय जोङो माने उन्दैया गिदिरखौ खुलुमनाय बोर होलायनाय आरो बेखौ लादों ओमफ्राय स्पेसियेलि जोङो मोनसे बैसागु जिथु जों बर' हारि हिसाबै जोङो गोमालांनो हमबाय जिथु सिगाङावथ' खाम जथा सिफुंजों जायोना मोसानाया खननानै बिदि मोसायो दाथ' बिदिखौ बारा इउज खालामला बे हिसाबै जोंखौ लाबोफिननो थाखाय जों खाम जथा सिफुंजोंसो जोङो खननानै मोसायो ओमफ्राय लोगोसे देमसि लाफादों जोङो देमसिखौथ' मिथिखायो दानि मानसिया मिथिनो हमला खिन्थु जों बे फराखौ लाफादों खारन बेनो दानि उन जोलैफ्रा माने बेखौ मोनथिथों नायथों jadi माने देमसिया माने गोदो माबायदि बेखौ बेबो खुगाजों खननानै मोसागोन स्पेसियेलि बे आरो ओमफ्राय ओरैनो जों मोनसे लाबावदों माने बे जयैनो माने गोदान गोजाम रंजानाय जिथु जोङो लुबैयोना जेनेबा सानैल' जेनेबा जों लेंहरनानै इनभाइट खालामनानै गोदान गोजाम ज' रंजागोन आरो बेखिनि आरो दाथ' बुंनो थाङोबा बहुत जाबाय जोंनियाव दा दिनैथ' फैदोंआनो बहुत इनभाइट खालामनाय फोजोबदोंआनो फ्राय दिनै उनाव 500 जन मानसियानो फैदों आरोना ओमफ्राय बाव स्पेसियेलि जिथु आर्टिस्ट हिसाबै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव माने 420 बे दंखायो खिन्थु बिनि गेजेराव दिनै जोंनियाव 210 फैदों माने फैगासिनो थागोन दा सफै